खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। 5 बोसोर सिगांनो इउपिनिफ्राय गोमानाय सासे हौवासा गथ'खौ मैया आसामनि गवालपारानिफ्राय मोनफिननो हाबाय। सासे 13 बोसोर बैसोनि समसनि मुंनि हौवासा गथ'आ इउपिनि हान्दिया मुंनि जायगानिफ्राय 14 जुलाइ 2015 14 जुलाइ 2015 आवनो गोमानानै दंमोन आरो बे गोमानाय गथ'खौ गवालपारा पुलिसा 23 जुलाइ 2015 23 जुलाइ 2015 मायथाइयाव मोननानै गवालपारानि मोनसे गथ'फोरखौ दोनग्रा एबा चाइल्ड केयार सेन्टाराव दोनदोंमोन। दा बे गोमानाय हौवासा गथ'खौ तेलेंगाना पुलिसनि मोनसे सफ्टवेयार जाय सफ्टवेयाराव इन्डियानि गोबां जायगानिफ्राय गोमानाय गथ'फोरनि डिटेल्सजों लोगोसे फट'खौ दोननाय जायो आरो इन्डियायाव थानाय गासै गोमानाय गथ'फोरखौ दोनग्रा एबा चाइल्ड केयार सेन्टाराव दोनजानाय गथ'फोरनि डिटेल्सजों लोगोसे फट'खौबो दोननाय जायो। बे सफ्टवेयारनि मुङा दर्पण। बेनि गेजेरजोंनो गोमानाय गथ'फोरनि फट' आरो चाइल्ड केयार सेन्टाराव दोनजानाय गथ'फोरनि फट'खौ मेट्स खालामनायाव एबा मिलायहोनायाव तेलेंगाना पुलिसा बे गोमानाय गथ'खौ गवालपारानि मोनसे चाइल्ड केयार सेन्टाराव दं होननानै मिथिनो मोन्दों। बेनि उनावनो तेलेंगाना पुलिसा इउपि पुलिसनो खौरांखौ हरनानै बिसोरो आसामसिम फैनानै गवालपारानिफ्राय गथ'खौ लांनानै मैया न'खरनि मानसिफोरनो गथायनानै हैफिनो। गसाइगाव पुलिसा श्रीरामपुरनिफ्राय गनायथि गैयालासे एबा इलिगेलै गंथाम ट्राकआव गय सुपारि लांबाय थानायखौ हमनो मोन्दों। बे गंथाम ट्राकआ गुवाहाटीनिफ्राय दिल्ली फारसे थांनो नागिरदोंमोन। गसाइगाव पुलिसा गंथाम ट्राकजों लोगोसे सा 6 जन 6 जनखौबो एरेस्ट खालामबाय। बे सा 6 जननि मादाव साथामा ट्राक ड्राइभार आरो गुबुन साथामा हेन्डिमेन। दिनै आसाम बन्द नामा? 7 अक्ट'बराव कलिता जनगोष्ठीया दिनैनि दिनाव आसाम बन्द होननानै फोसावदोंमोन आरो ससियेल मिडियायावबो गोबाङानो दिनै बन्द होननानै फोसावदों। नाथाय कलिता जनगोष्ठीया गावसोरनि गेजेराव सावरायलायनानै दिनैनि आसाम बन्दखौ बोखारनानै होबाय आरो आसामाव दिनै जेबो बन्द गैया होननानै रोखा फोरमायनानै होबाय। 7 दान बन्द खालामनानै दोननायनि उनाव रेलवे मिनिस्ट्रिया डिब्रुगड़निफ्राय निउ दिल्लीसिम सप्तायाव खेबनै खारग्रा राजधानी एक्सप्रेसखौ हगारफिनसिगोन। डिब्रुगड़निफ्राय निउ दिल्लीसिम खारग्रा ट्रेन राजधानी एक्सप्रेस नम्बर 02505-02-505 या 12 अक्ट'बर 12 अक्ट'बरनिफ्राय खारफिनसिगोन आरो बियो सप्तायाव खेबनैयै समबार आरो शुक्रबाराव खारगोन। निउ दिल्लीनिफ्राय डिब्रुगड़सिम खारबोग्रा ट्रेन राजधानी एक्सप्रेस नम्बर 02506-02-506 आ 15 अक्ट'बर 15 अक्ट'बरनिफ्राय खारफिनसिगोन आरो बे सप्तायाव बिस्तिबार आरो रबिबाराव खारगोन। मैया श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र गुवाहाटीयाव जानाय सावराय मेल एबा मिटिंआव इउबिपिअ इउनाइटेड बड' पिपल्स अर्गानाइजेशननिफ्राय सा 705 आरो बिपिएफनिफ्राय सा 50 सुबुंफोरा अफिसियेलि बिजेपि राजखान्थि दोलोआव हाबबाय। इउबिपिअनि बिथांमोनहा सा 600निबो बारा बिजेपिआव हाबगोन होननानै सिगांनो फोसावखादोंमोन। दा मैया गुबैयै सा 705 इउबिपिअनि लिडार्स आरो मेम्बार्सफोरा बिजेपिआव हाबबाय। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया लखीपुर समष्टिनि कंग्रेसनि एमएलए राजदीप गवाला आरो बरखला समष्टिनि बारग' एमएलए रुमि नाथखौ कंग्रेस राजखान्थि हान्जानिफ्राय 6 बोसोरनि थाखाय होखारबाय। खौरांनि बायदिब्ला बिसोर सानैया कंग्रेस राजखान्थि हान्जानि बेरेखा खामानि मावदोंमोन आरो बिजेपिनि माखासे मेम्बारफोरजों सोमोन्दो दंमोन। हिन्दुस्तान एर'नटिक्स लिमिटेड मोनसे एर'प्लेन बानायग्रा कम्पानि बेयाव मावग्रा दीपक शिरसाट मुंनि सासे 41 बोसोर बैसोनि मानसिखौ महाराष्ट्र एटीएसआ हमबाय। दीपक शिरसाटआ हिन्दुस्तान एर'नटिक्स लिमिटेड HAL आव एसिस्टेन्ट सुपारभाइजारमोन। बियो महाराष्ट्र नासिकनि खाथियाव थानाय अजारनि HAL एयारक्राफ्ट बानायग्रा इउनिटनि माखासे सिक्रेट इनफरमेशनफोरखौ व्हाट्सएप आरो ससियेल मिडियानि गेजेरजों पाकिस्तानी ISI उदखारि हान्जाफोरनो दैथायहरखुमायोमोन। बेजों लोगोसे इन्डियायाव बानायनाय फाइटार एयारक्राफ्टफोरनि इनफरमेशन एबा माबोरै बानायदों बेफोरनि गासै खौरांखौनो हरखुमाजोबोमोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। 2020 नबेल पिस प्राइजखौ इउनाइटेड नेशन्सनि वर्ल्ड फुड प्रग्रामनो मैया होबाय।
बे वर्ल्ड फुड प्रग्रामा गोरिबिफोर जाय जानाय गैयैनि थाखाय उखैहाबनानै थायो बिसोरनि उखैनायखौ सुफुंनो थाखाय गोबां जानाय आदार साप्लाय खालामनानै होदोंमोन आरो बेजों लोगोसे कोविड-19 नि समाव जानाय आदारा गोबां जायगायावनो आंखाल जादोंमोन। बे समाव बे वर्ल्ड फुड प्रग्रामा जानाय आदारखौ गोबां जायगायावनो साप्लाय हरदों। बेनि अनगायैबो बे वर्ल्ड फुड प्रग्रामा थांनाय बोसोराव गासै गं 88 कान्ट्रिसआव 1 मिलियन मानसिफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय गोबां खामानि मावदोंमोन। आसाम पुलिस साब इन्सपेक्टर आनजादनि पेपार लिक जानाय केसआव सासेनिफ्राय सासे दायनिगिरिखौ हमगासिनो दं। मैयासो बङाइगावनिफ्राय सासे अ.सि. प्रितम दास आरो सानै कनस्टेबलखौ एरेस्ट खालामबावबाय। आरो बेनि अनगायै हमजानाय एक्स-डिआइजि पि.के. दत्तनि स्टेटमेन्टनि सायाव सि.आइ.डि.आ बङाइगावनिनो अक्षय टेलिकमिउनिकेशन कम्पानिनि पार्टनार राहुल हाजरिकाखौ मैया नलबारिनिफ्राय एरेस्ट खालामबावबाय। बे अक्षय टेलिकमिउनिकेशन कम्पानिया आसाम पुलिस साब इन्सपेक्टर आनजादखौ खुंनो थाखाय साब कन्ट्रेक्ट मोनदोंमोन। सि.आइ.डि.आ बे कम्पानिखौ दा रेड खालामनानै सिलबो खालामबाय। बे कम्पानिजोंनो लिंक गोनां सरोज शर्माखौबो गुवाहाटीनि एयारपर्टनिफ्राय बिस्तिबाराव एरेस्ट खालामदोंमोन। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 69,64,074 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,07,142। हामनाया 59,66,938। आसामाव दासिम 1,92,416 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,61,901। दासिम 29,710 नि देहायाव एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 802। मैया सानसेयाव आसामाव कर'नाजों गासै 8 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।